खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो मोनथामसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। बेफोर टपिकआनो जाहैबाय मोनसेया जों गिबि टपिकआनो जाहैबाय जोंनिया सासे आसामनि बेयो बारा सिख्ला मानसि नङा, आसामनि सासे आइजोखौ बलिउडनि मुंदांखा एक्टर बा गुन्डा रल लायो। बिथाङा गुन्डायाव बांसिन फेमास, साउथआव दङ बिथाङा, जायनि मुङानो जाबाय आशिष। बे आशिषआ आसामनि रुपाली बरुवा मुंनि सासे आइजोखौ, जायबा आइजोआ फेशनाव खामानि मावोमोन बा मडेल, बेखौ जुलि खालामदों। आरो जेनेबा बे बोराया 60 बोसोर बैसोनि बोराय, बे बोरायना बे बैसोआवबो रमान्टिकआ जोबाखै। मा होनबावनो लोगोफोरना, बेखौ लानानै दा गोबां सावरायनाय जागासिनो दङ, गोबां सोंखारदों। आरो बे जाहैबाय आशिष गुन्डा लिडार बा गुन्डा रल लाग्रा, बेना गथ'बो दंखायो आरो हिन्जावबो दंखायो। नायबानो जाबाय नै बिनि गिबि हिन्जावखौ आरो गथ'खौ। आरो बिथाङा दा इउटुबावबो दङ चेनेल, इउटुबाव भिडिअ बानायो। दा बे जाहैबा आशिष, बेयो इउटुबाव भिडिअ बानाय आसामाव गिदिंफैदोंमोन। दाखालि साननैसो सान सिगां आसामाव फैदोंमोन। बेनो बे रुपालीखौ लोगो मोननो जानांगौ, बेनिफ्रायनो बिसिनिया जादों जानांगौ खामानिफोरा माने मा जायखौ गोसोलाय जानो हागौ। बेनि उनावनो बिसानजों गोसोलाय जानो हागौ आरो दा जुलि लाबाय। जुलिया दाखालि जादों 25 मे खालि, मैया जादों। माबायाव फुङाव कर्ट मेरिज जाबाय, ओमफ्राय बेलासियाव एसे एनै फिसा जुलि जादों आरो। दा बेखौ जोङो रायज्लायखांबाय, दा बेयो जोबद्रायबाय। बे बोरायना दासिमबो रमान्टिकआबो जोबाखै, माने बिथाङा जोबाखै आरो ना, माया जोबाखै बुजिखादों ना। दा बेनिखायनो बिथाङा जुलि लानो हाबावदों बे बैसोआव, 60 बोसोर बैसोआव। अब्ला जों दा नेक्स्ट टपिकआनो जाहैबाय जोंनिया बर' बिजोंनि थाखाय जोबोर मोजां खौरां। बे खौराङानो जाहैबाय बर' बिजोंखौ HS थाखोसिम बा 12 थाखोसिम बर' रावजों फरायनो हासिगोन होननानै दिनै फोसावदों। आरो बे बाथ्राखौ जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा दिनै गावनि टुइटार एकाउन्ट आरो लोगोसे गावनि फेसबुक पेजाव फोसावदों। बे मोनसे जोबोर मोजां खौरां, जाय बिथांमोनहा दा फरायगासिनो दङ बर' बिजोंजों। गोदो जोंथ' मोनासै, जों थालांबाय, जों माने एसे राग'बाय नालाय दा दिनै जागोनबा बियो जों जायखिजाया मोनासै आरोना। बेहाय जोंना फरायसालिया बर'निमोन, ओमफ्राय जोङो कलेजाव जों इंलिस फरायदोंमोन। बेनो आरोना एसे गोब्राब जायोमोन, नाथाय नाजानायजोंसो बाथ्रा, खस्थ'नि फिथाइया गोदैमोन आरोना। दा जियानो जादोंला बे टपिकआ जोबलायबाय, बे मोनसे जोबोर मोजां खौरां। अब्ला जों दा नेक्स्टआव सावरायगोन धुबुरी डिस्ट्रिक्टआव सासे बिजनेसमेन, जायनि मुङानो जाहैबाय बासिर आलि, बेखौ गुलि गावदों। आरो बेखौ बिजनेसमेन माने फालांगिरिमोन, बासिर आलिखौ आरो बिलासिपारा ओनसोलाव गावदों। बिलासिपारा ओनसोलाव गावदों, 3 दुथांफोरा गावदों होननानै मिथिदों। आरो बिसोर 3खौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय, नाथाय बिसोरनि मुंखौ पुलिसा खौराङाव मख'नाय जायाखै। दा बिसोर 3 दुथांफोरखौ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। नाथाय बासिर आलिखौ बिसोर मानि थाखाय गावथारखो, सोरनि जाहोनाव गावथारखो, बा सोरनि थाखाय गावथारखो, ना रां लानानैसो गावथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। जायखिजाया बे मोनसे जोबोर दुखुनांथाव खौरां। दा जियानो जादोंला, ओमफ्राय जों दा लास्टआव मोनसेल' टपिक दंबावो, बेनो जाबाय मैखुन जानानै जोंनि बे आसामनि सनारि साब डिभिजननि सिङाव थानाय दरसे गामियाव मैखुन जादोंमोन, हाग्रानि मैखुन, बिस गोनां मैखुन जादोंमोन। बे हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ मोनजानानै न'खरसेनि 7 सुबुङा लोमजानाय जादों बा थैहां जादों। मैखुन जानानै थैसिगौमोन। दा बेनिखायनो जायफ्रा मैखुन जायो, असिना मैखुन जायो, बिथांमोना एसे साबधान थाबानो जाबाय, नङाबा बिदि जाथाया नोंथांमोनजोंबो जानो हागौ। आथिखालाव मैखुन जानायखौ माने मानसिफोरा जोबोद इजि सानदों, नाथाय मैखुन जानानै गोबां मानसिफ्रा थैनांगौ जायो। बोसोरसेयाव 20 जननि बांसिन सुबुंफोरा थैयो मैखुन जानानै दै। जोबोद दुखुनांथाव। जोंनि बे सा सानजा भारताव गोबां मानसिफ्रा मैखुन जायो, नाथाय बासिनानै जानो रोङा। आंथ' मैखुनखौ जायो, नाथाय आं जिगाबनि मैखुनखौ बांसिन जायो। ओमफ्राय बे बायना मोननाय मैखुना बेखौ एसे जायो आरोना, खिन्थु आं जिगाबनिखौसो बांसिन जायो। दा जियानो जादोंला, लोगोफोर माखासे खौरांखौ मिथिबाय जानांगौ। जायबा आशिष लिडार लाग्रा रल, बिथाङा फेमास जाबाय बे समाव जुलि लाबावनानै, नैथि बैसो जुलि लाबावनानै। आरो बिथांनि नैथि बिसियानो जाबाय जोंनि बे आसामनि रुपाली बरुवा। दा जियानो जादोंला लोगोफोर, दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि।